बेसेबांनो लेथ्रासिनसो जादों मानसि माहारिया न' खाथियाव उन्दुग्रा सेराव ओंखाम जाग्रा खाथियाव खिसोमनानै लाग्रा जालांबाय टाउन सहरनि खोथाया आलादा गामियावबो सोलोंजोब्बाय बेराफारसे साइन्टिस्टफ्रा बेखौ सानसे प्रुफ होगोनदि मानसिनि पपुलेसना बारायनाय लोगो लोगो खिफिनायफ्रा बारा जानानै बिफां लाइफाङा खमायलांनानै बे खिफिनाया सानसे मानसिखौ खहा खालामग्रा गेस जागोन बिनिखायनो बयबो मानसिफ्रा खिफिग्रा रुम बानायना लानांसिगौ थौ थांदिनि बेनि खोथाखौ खोनासंबाय थानांगौबा जाम्बिसो जागोन सिख्लाबो खिफिग्रा रुमा सानसे जाथारगोन नोंसोर नायल' 100, 200, 1000 बोसोरनि उनावब्लाबो जागोन खिग्रा रुमखौ लेट्रिन होननानै बुङोब्ला खिफिग्रा रुमखौ खिफिट्रिन होननानै बुंगोन आइसथुबाथ' मा सिरि सिरि एगे उगे एदावफैयोब्रा थौ